जोंनि लिडारफोरनाव इउपिपिएल लिडारनियाव डिजाइन गैया दैबानाखौ बोरै होबथानांगौ बेसेबां दुखुनांथाव दा बिथांमोनखौ दाखालि बैहाय थाहैदोंमोन हाग्रा सेराव होखारबाय होखारनानै बाय दोनबाय जेबो गैया आबाद मावनानै जानो जेबो ना लाफा मैगंआनो जायो ना मुला मैगंआनो जायो माइनि खोथाखौथ' बादो दा बिथांमोना बोरै थांना थागोन এতিয়া আপোনালোকৰ কাৰণে এটা প্ৰাইজ ৰাখিব বিচাৰো আপোনালোকে হাগ্ৰামাৰ 17 বছৰ দিনৰ একটা স্কিমৰ নাম কক মই 5000 টকা দিম 12000 रां मोनगोन रायजोफोर सोरबा जुदि हाग्रामानि दिननि मोनसे स्किमनि नाम बुंनो हायोबा बुं दे आंनाव फैसा दंखायो 5000 दानो मोनगोन बुं खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली मैयानिफ्राय मोनसेबो मोजां भिडिअ दाखालिनिफ्राय मोजां भिडिअ बा माबा मोनसेब्लाबो होनाय जायाखैमोन दिनैनियाबो गर्जन मोसाहारि लावख्रिगुरि गामियाव थांनानै मा खोथा फोरमायदों पलिटिशियानफ्रा दिनै थांनानै गोबां बाथ्रा बुंदों गोबां खोथा बुंहैबाय इउपिपिएलआनो होन बा बिपिएफआनो होन बा कंग्रेस पार्टियानो होन लावख्रिगुरि गामिखौ ना दैबानाजों खुरखाजानायखौबो नुबाय दाखालि इलेक्शन जाखांनायनि उनावहाय मा बाथ्रा बुंलांखो दिनै बिपिएफनिनो होन बनसुनिनो होन बा इउपिपिएलनिनो होन बा दिनै कंग्रेस पार्टियानो होन बेफोरबायदि जों गोबां खोथा बुङो खारन नै सफैगौना इलेक्शना इउपिपिएलआबोथ' दिनै गोथाव बाथ्रा होनसै बिपिएफआबो जोबोद मोजां बाथ्रा होनो कंग्रेसफ्राबो दिनै होनो दिनै जों कंग्रेस पार्टिनि गर्जन मोसाहारि बिथाङा लावख्रिगुरि गामियावहाय थांनायखौ नुनो मोनदों नायनो थांनानै बावहाय बिथाङा मा खोथा फोरमायबोखो फै जों दान्दिसे खोनासंनानै लादिनि जोङो दिनै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जानानै चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि जानानै बे लावख्रिगुरि गामियाव जोङो फैदों आरो बे लावख्रिगुरि गामिया फ्राय 40 बोसोरसोनिफ्राय बिथांमोनहा रुजु रुमु बे भुटान सेरफाङाव रायजो जादोंमोन समायना रमायना सन्दे बन्दे जेनिबो आंखाल गैया मिथिंगानि अननायजों दै अन्थाइनि अननायजों रायजो जाबाय थादोंमोन नाथाय हरखाबै भुटान गभर्नमेन्टआ आलायबोर थालायबोर गावसिनि गोसो बायदि हाजोनि बान्दोफोरखौ जावफुला हरनायाव जे जायगाजों दैया बोहैयोमोन बेजों बोहैयाबालानो दिनै बे ओनसोल बे अन्थाइखौ नोंथांमोना नाय बे अन्थाइखौ नोंथांमोना बेसेबांबा गुवार बे दुब्लि गोजा माइ गायनानै जाग्रा बे लावख्रिगुरि गामिनि बिथांमोना गासै 70टा न'खर दङमोन दिनै बे माइ गायग्रा हाया साफा अन्थाइ बालाजों फबजोबबाय आं खोनानाय मथे बे प्रब्लेमखौ लानानै बे जेंनाखौ लानानै दानि मुख्यमन्त्री हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो हेलिकप्टारजों नामाय फैलायनानै हनै बैहायनो मोजाङै नाहरबा नुहुरगोन बैलाय 500 कौटिनि मोनसे एस्टाब्लिशमेन्ट फाउन्डेसन गालांबाय जे बेनि दै बानानि प्रब्लेमखौ बेंथानो थाखाय 500 कौटि स्किमखौ रिलिज खालामनाय जासिगोन होननानैबो फुथि मोनसे गायनानै गालांबाय 500 कौटि खेने 1 कौटिखौनो बाहायदोंना बाहायाखै हनै सोरबा सांग्रां ना बांग्रांनो आं बारा मोजां मिथिया आलामाला खोनाय न' मोजां लुदों बे बै माबायाव रोनि खाथायाव माबा सिमेन्ट पस्टजों दै बानाया थाबथायो दा मा नुदों जोंनि लिडारफोरनाव इउपिपिएल लिडारनियाव डिजाइन गैया दैबानाखौ बोरै होबथानांगौ बेसेबां दुखुनांथाव दा बिथांमोनखौ दाखालि बैहाय थाहैदोंमोन हाग्रा सेराव होखारबाय होखारनानै बाय दोनबाय जेबो गैया आबाद मावनानै जानो जेबो ना लाफा मैगंआनो जायो ना मुला मैगंआनो जायो माइनि खोथाखौथ' बादो दा बिथांमोना बोरै थांना थागोन सिखाव खंसै हाग्रायाव हनै सोमखोर दाबो बिफां गोजौथार उफायानो गैया बिफां फांसे दानोबा 1500 थाखा मोनोबा आं दानगोन खारन आंनो थांनानै थानायनि जेबो बेबस्थायानो गैयाबा दा बे गभर्नमेन्टआ इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिजेपि गभर्नमेन्टआ सिखाव जों गावथारगोन बिसिनि थाखाय मा गरिब जानांगौ अब्ला गावसा बिजनेस चलता है धंधा चलता है इसलिए गरीब होने में हमारा क्या पाप है तुम गरीब बनेगा तो हम धनी बनेगा बेनो जाहैबाय इउपिपिएल नि डिजाइन बेनो जाहैबाय बिजेपि नि डिजाइन बिथांमोनखौ आं होनो बे दै बानाखौ होबथानायनि फर्मुलाखौ नांगौबा नै कंग्रेसनाव दङ कंग्रेसनाव अल इन्डिया नेशनेल कंग्रेसनाव दङ हाग्रायाव थानो मोननायनि फर्मुलाखौ नांगौबा कंग्रेसनाव दङ कंग्रेसनाव बे उल्टापानि आरो सरलपारायावबो मोनसे समाव इबिक जाबायमोन बेखौ हेटेसर सयकिया स्टे अर्डार होनानै दोनदों खारन कंग्रेसनाव हाग्रायाव थानो मोननायनि फर्मुलाया दङ प्रमद बर' बिथाङा आन्दोलन खालामनाय समाव मोनथाम बुलेट पइन्ट लानानै बियो आन्दोलन खालामदों दिल्लीयाव सावरायो
आलादा रायजोआथ' मालाबाबो 1 नाम्बार पइन्टआव थाखाया रायजोफोर 2 नाम्बारावबो थाया 1 नाम्बाराव प्रमद बर'आ बिबोदों राइट टु डुवेल इन फरेस्ट हाग्रा बारियाव थानो मोननायनि मोन्थायखौनो गले गले हम मिनिस्टार सावरायबोदों दिनै हाग्रायाव थानायफोरखौ होखारदों आरो जायाबा गावथारदों बेनि नामा प्रमद बर'नि आन्दलनकारिनि बर' हारिखौ लानानै गेदेर पलिटिक्स गेलेनाया बेसेबां दुखुनांथाव बेखायनो दिनै आं खोब दुखु मोनदों गाबनाय मोनदों बिथांमोना थांनानै थानो हानायनि इमिडियेट जेबो बेबस्था गैया गिलु बालु बे अन्थाइफ्रा नै बे अन्थाइफ्रा बेखौ प्रमद बर'आ नैबे अन्थाइखौ प्रमोद बरो फेरेंगा भी उन्थाई नङा ये पत्थर नहीं है ये कुछ अलग है ये हीरा ये सोना ये चांदी ये रूपा है तुम जानता है तो उसको हीरा में कन्वर्ट कर सकता है रोंगौब्रा प्रमोद ब्रह्म बिथां फेरेंगा बिथां नैबे अन्थाइया सना रुपानिख्रुइ दाम गोसासिन जायो जोंनि रायजोफोरखौ मानो गरिब खालामदों स्कुलबो गैयानो बे गथ'फ्रा मा जागोन दा बेखायनो आं खावलायदों प्रमोद बर' नोंथां इमिडियेटलि नोंथाङा बे एरियायाव बेरायफैनांगौ हेलिकप्टारजों बेरायो ना मा हा बिदा फंबाय हिमन्तजों नोंजों हा बे 500 कोटिया बहा थांखो 500 कोटिनि खुन्थिया गायनाया बहा थांखो बियो आरो बिनि फर्मुलाखौ गैयाबा बिथांमोना गर्जनखौ लोगो लाथों आं फोरोंगोन खोब दुखुनांथाव आं दिनैनि थाखाय बेखिनिखौ सानबाय बावहायनो दोनथ'बाय रायजोफोर खुलुमबाय गोरजोन मोसाहारिनि माखासे बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ थ' लोगोसे आरोबाव नैबे राजु नार्जारि UPPL अफ हानजानि पलिटिकेल हानजानि राजु नार्जारिया दिनैहाय जेनेरेल सेक्रेटारि ना बिथाङा मा खोथा बुंदों 5,000 बान्था होगोन BPFनि नाम BPFआ जुदि मोनसे मोजां स्किम खामानि मावदोंब्ला रायजो राजाया आसि थुना खोन्थानो हागोन नामा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों थ' बेफोरबायदिथ' BPFनि खामानि मावनायखौथ' आं नुनायावहाय अन्तत' आसि थुना खोन्थानो हायो आं कयेकथा बुस्थुखौ आसि थुना खोन्थानो हायो राजु नार्जारिया नोंथांनिफ्रायथ' जों लाया नोंथांनो आं बिगोन आंसो होगोन नोंनो राजु नार्जारि आं एज ए एक्स NDB सानसे समाव जों हाथियार दैना फैनानै दिनैहाय एकर्ड गोजोन गोरोबथा जानाया खय बोसोर जाखो बिथां राजु नार्जारिनाव आंनि कुइसन आरो राजु नार्जारिनो नोंथाङा नोंथांनि 5,000खौ जोंनो नाङा रायजो राजानो नाङा बेफोरबायदि BPFआ खामानि मावनाय गोबां माबा दं फोरमान बिलाइ दं गोबां खामानि मावनाय दङ आं एज ए BPFनि जाना बुङाखै आं दा बुंनो नागिरदों माखौ दे बिथाङा 5,000 बान्था होनो नागिरो आं नोंनो होगोन 5,000 बान्था नोंथाङा जुदि फोरमान होनो हायोबा एज ए आं एक्स NDFBनि सोद्रोमाफोरखौ पेरामिलिटारियाव नैबे UPPL सरकार थानायावहाय सोरबा एक्स NDFBआ साख्रिखौ मोनदों नामा राजु नार्जारि आंनि कुइसन बियो नोंनिसिम आरो UPPLनावबो कुइसन आं 5,000 बान्था होगोन 5,101 टाका UPPL गभर्नमेन्टनो होगोन आं मिथिबाय बे आंनिफ्राय डनेट नोंथांमोना जुदि सासेल' फोरमान हो राजु नार्जारि नोंथाङा फोरमान होनो हायोब्ला नोंथांनो 5,101 टाकाखौ आं नोंनो होगोन मिथिबाय थ' लोगोफोर बिदिखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आं बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि